हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो लानानै फैदों मोनसे समनि मुंदांखा फावखुंगुर, बयजोंबो सिनायजाखानाय बिथां रुंसारि दिलीप बसुमतारी बिथांनि सुंद' सोमोन्दै। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो बिथांखौ मोनथिखागौ। दिलीप बसुमतारी बिथाङाबो सासे जोबोद मोजां एक्सपार्ट फावखुंगुरमोन, नाथाय बिथाङा दायो बे बुहुमाव गैलिया। दायो बिथांनिनो फाव खालामलांनाय सावथुन आरो एलबामफोर, लोगोसेनो बिथाङा मा जानानै थैदोंमोन, बेफोर गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो खिन्थालांनो नाजागोन। जायफोर नोंथांमोना मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, दिलीप बसुमतारी बिथांनि जोनोमानो जादोंमोन 1979 मायथाइनि अक्ट'बर दाननि 6 खालाराव उदालगुरि जिल्लानि टंला नाग्रासारा होननाय मोनसे गामियाव। फरायनायनि बेलायाव बिथाङा गुवाहाटी प्रागज्यतिष कलेजाव हाई सेकेन्डारिखौ पास खालामदोंमोन आरो डिग्रीखौ बिथाङा कमप्लिट खालामनो हायाखैसै, मानोना बिथाङा बे समावनो सावथुन दिहुननायाव जोबोरैनो मुखुब जाहैबायमोन। बेनिखायनो बिथाङा फाइनाल एग्जामखौ होनो हायासै। रुंसारि दिलीप बसुमतारी बिथांमोना साब्रै बिदा बिफंमोन। बिसोरनि गेजेरावनो बिथाङा थामथिमोन। दिलीप बसुमतारी बिथाङा जुलिखौ जादोंमोन 2007 मायथाइयाव आरो 2009 मायथाइनि नभेम्बर दानाव बिथाङा सासे हौवासा गथ'नि बिफा जादोंमोन। लोगोफोर, दिलीप बसुमतारी बिथांनि थैनायनि जाहोनानो जाहैबाय 2015 मायथाइनि 14 आगस्ट खालाराव जेब्ला मोनाबिलि समाव बिथाङा न' फारसे बाइकजों फैबाय थानाय समावनो बिथाङा हरखाबै खर' गिदिंनानै लासैयै गोग्लैदोंमोनब्लाबो बिथांनि देहाया खावसे थैनाय बायदि जाखाबायमोन एबा बिथाङा प्रेसार जादोंमोन। बिथांखौ हस्पिटालाव फाहामनो नाजानाया 24 सानसिम जाहैबायमोन। बै समावनो बिथांनि बिसियाबो नैथि डिलिभारिमोन। जेब्ला दिलीप बसुमतारी बिथाङा 2015 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 8 खालाराव रुंसारि जायो, बिथाङा थैनायनि सानसे सिगां बिथांनि बिसिया आरो नैथि खेबनि थाखाय सासे हिनजावसा गथ'नि जोनोम होयो। बिथाङा थैनोसै समाव सासे हिनजावसा गथ'नि बिफा जालांनो हानायसै। लोगोफोर, जोबोद दुखुनांथाव आरोना। बिथांनि बिसियाबो 2020 मायथाइयाव उन्दै हिनजावसाखौ लानानै बिथांमोननि न'निफ्राय आनज्रायलाङो। लोगोफोर, दायो मोनथिनानै लागोन बिथां रुंसारि दिलीप बसुमतारीया फाव खालामलांनाय सावथुनफोरनि बागै। बिथांनि गिबि सावथुनानो जादोंमोन अननायनि दौलें। बिनि उनाव फारियै लावथाइनि सिमां, खुगा गेवा, हाजो खर'नि सिख्ला, दायनि साजा, खालाव खासाव, सिमां, गोरबोनि मोदै, रेन्जार बाबु, आखाइनि रेखा, बिदिनो बैफोर सावथुनफोराव बिथाङा फाव खालामबोदोंमोन। बिनि उनाव बिथांनि फाव खालामलांनाय बड' एलबामफोरानो जादों बिरदावलि गोसो, गोरबो, सिमां, हिमालि, गौरां दैसा, दाव दाव, हिमालय, लाफा दुगा, नोंनि अनगा आरो गोबांथार दंबावोमोन। बैफोर खायसे खायसे एलबामफोरखौ गोसोआव गैला आरो गोबाङानो गोमालांनो हमबाय। बेनिखायनो गासैखौबो खिन्थाजोबनो हायासै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय। बिथांनि सुंद' सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो।